हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि इउट्युब चेनेलाव बरायहरनाय जाबाय दे लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर, आंनि नै बर'नि आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे गोदानै फैनाय बर'नि मोनसे आगै हायलुरि अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआ दायो रिलिज जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना बे बर'नि बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअ आगै हायलुरि भिडिअखौ एम.एन. फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव दायो नायनो हासिगोन दे लोगोफोर। भिडिअआथ' जोबोर मोजां जाखादों दे लोगोफोर। बे मिउजिक भिडिअआ बैसागु रंजाथाइखौ लानानै बानायदों दे लोगोफोर। बे बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअआव गाहायै जेसि नार्जारि आरो रन्जिता नार्जारि बिथांमोना गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। आरो बे आगै हायलुरि मिउजिक भिडिअनि सिंगारानो जाहैबाय बिथां जेसि नार्जारि, मिनिबाला नार्जारि दे लोगोफोर। स' लोगोफोर, आरोबाव रिलिजखौबो बिथां जेसि नार्जारियानो होदों दे लोगोफोर। आरो डिरेक्सन आरो करिय'ग्राफारखौ रिंखां ब्रह्म बिथाङानो होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना फैनाय बर'नि बे मोनसे आगै हायलुरि अफिसियेल मिउजिक भिडिअखौ एम.एन. फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव नायनो हासिगोन दे लोगोफोर। नायनानै खनसे हेफाजाब खालामना होबोदो दे लोगोफोर, जाहाथे बिथांमोना जोंनि गेजेराव मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो। नोंथांमोना बे आगै हायलुरि अफिसियेल मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायखांखारो, सोर सोर नायाखै आरो नायखांखो बादि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होलांदो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन दे लोगोफोर। स' थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।